ओरै बर' मिडियाम आरो ओरै बर' मिडियाम ओमफ्राय ओरै आसामिस मिडियामा बेखिनि दङ ओरै बे सिङावनो माने गेटआ बन्द नालाय आं बांद्राय देखायनो हायासै सिङाव नायदो ओरै होनबा गुड इभिनिं फ्रेन्ड्स नै जों दा थाबायगासिनो दङ इभिनिं वाक आरो नै फिसालाबो दं नै एसे न'आव बेसे जिरायबाय थाबावनो भेब्ला जालायलांबाय बेखायनो एसे बार जादों आरो लामा कमेन्ट खालाम नोंथांमोन माबोरै दङ हो बाबा थु थाबायनांगौलै बोलो हो हाय होनहरदो गिबियावनो खुलुमबाय हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय चैनल आशा खालामबाय नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आखाखौ आपनालोगि सब भाले आसे मयो भाले आसु आंबो मोजाङैनो दङ आं दिनैहाय नोंथांमोनजों मोनसे भिडिअ शेयार खालामनो माने थांगासिनो दङ माने इभिनिं वाक खालामनायजों लोगोसे आं नोंथांमोनजों मोनसे भिडिअ शेयार खालामनांगोन होननानै आङो सानो आं दायो नोंथांमोननो दिन्थिलांनोसै आरो आं खुगाजों माने खोन्थालांनोसै जों दा एकदम थाबायगासिनो नै बिजनि टाउन आरो बियो चिरां डिस्ट्रिक्ट ओमफ्राय आं दा नोंथांमोननो मोनसे स्कुल देखायनो नागिरदों माने एकदम फेमास आरो बे स्कुला गोदोनिफ्रायनो 1945 आवनो माने एस्टाब्लिश जानाय आरो एकदम फुरानानै बिजनि बान्धब हायार सेकेन्डारि स्कुल बियो एखेबारे नायदो नोंथांमोन एकदम गेटआ बरिया बानायबाय गेटखौ आगोलाव बिदि नङामोन गेटआ दा एसे माने स्टेन्डार्ड माने एकदम बरिया बानायबाय आरो थ' गाइस नोंथांमोना खोनासंलांबाय थादो आरो नायलांबायल' थादो भिडिअखौ नङा होमबा जोबजासिम आं बेसे हायो नोंथांमोननो सर्टकाटैबाबो आं एसे सुंद' बुंनो सानदों बे स्कुलनि सोमोन्दै माने बे स्कुला आं दहाय बुंखाबाय 1945 आव माने एस्टाब्लिश जादों गायसनजानाय आरो नोंथांमोना हयथ' मेगनजों नुवाखैमोन बे स्कुलखौ आं दिनै नोंथांमोननो माने शेयार खालामनाय जाहैबाय खारन नोंथांमोना हयथ' जास्ट खोनादोंल'मोन माने बिजनि बान्धब हायार सेकेन्डारि होननानै माने गोबाङानो मिथियोबो बे स्कुलखौ माने बहुद फुराना होननानै जों बुंनांगोन बेखौ 1945 आव जिहेतु एस्टाब्लिश जानाय आरो बे स्कुलावहाय मोननै मिडियाम दङ बर' मिडियाम आरो आसामिस मिडियाम आरो गभर्नमेन्ट स्कुल हिसाबै जोङो बे स्कुलखौ एकदम मानिनांगोन खारन बे स्कुलाव जोबोद मोजां रेकर्ड दङ खारन स्टेन्ड खालामनाय रेकर्डबो दङ आरो स्टार फार्स्ट डिभिसनफोरखौथ' जोङो बेखौ बुंखानांगोनानो थाखायो बिदिया खिन्थु आंबो निजे बे स्कुलावनो हायार सेकेन्डारि साइन्स कमप्लिट जानानै थांदों आरो बे स्कुलनिफ्रायनो गोबां माने स्टुडेन्टफ्रा दिनै डाक्टार सोरबा डाक्टार जाहैबाय सोरबा इन्जिनियार जाहैबाय सोरबा कलेजनि लेक्सारार जाहैबाय बायदिसिना मोजां केरियार प्लेटफर्म मोनहैनो हाबाय जोङो बाख्नायनांगोन आरो बेहाय जिखिनि टिचारफोर दङ बे टिचारफोरखौबो जोङो सेलुट खालामनांगोन खारन बिथांमोनाबो एक्सपिरियेन्स गोनां टिचार गोजा होननानै जोङो बुंनांगोन जों बे स्कुलखौ बुंनांगोन जे मोनसे जोंनि बिजनि हालामनि मोनसे जोबोद मोजां स्कुल होननानै बुंनांगोन माने फरायसालि दा बेवहाय हायार सेकेन्डारि साइन्स नङा होमबा फार्स्ट इयार सेकेन्ड इयारसिम दङ बेवहाय आरो आं फंनैसो बुंबावनो सानो माने रिजाल्टनि सोमोन्दै आरो HSLC माने मेट्रिक आनजादनि सोमोन्दै रिजाल्टनि सोमोन्दै आं फंनैसो बुंनो लुगैयो खारन बाहाय जिहेतु मोननै मिडियाम दङ आसामिस मिडियाम आरो बर' मिडियाम दङ माने जों बुंनो हायो मोननैबो मिडियामानो स्ट्रं आरो मोननैबो मिडियामनिफ्रायनो जोङो मोजां रिजाल्ट खालामनायखौ नुबोगासिनो दङ आरो बुंनांगौआथ' गोबां दंबावोमोन खिन्थु आङो बांद्राय बुंनो सानाखिसै दा बेखिनिखौनो बुंनानै आङो आंनि बुंनांगौ स्पिचखौ माने फोजोबथ'बाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो आरो आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंबा आं निमाहा बिनाय थाबाय